힘들어래? 나요. 모바일라. 아무 들리잖아. 나는 주. 이분 들어서 그러나. 저리 tomtom 갖고 이래 봐. 컬퍼나 그가 그 나이 더 구하티요. tomtom. 미신하고 그거가 그냥 사실은 진짜가 보이지. 앙시 부분할래. 무장 수문은? 앙시 부분아 guys. mana nak rumah tak apa isi di negara berdua. Ranwa. Kau tuh puspa. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोन खंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायनाय हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै दायो जोङो कल्पना ओमफ्राय नानि ओमफ्राय आंजों साथामजोंहाय दिनैयो आंनि फेभरेट एक्टरनि मुभि नायनो थांगासिनो जोंथ' ओरैनो मुभिखौ सिटि सेन्टारावसो बांसिन नायनाय जायो आरोना ओमफ्राय दा बेलटलायावहाय फार्स्ट टाइमनि थाखाय नायनो थांगासिनो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो Gemsri Daimari Matrix सिनेमासो मुभि नायनो फैदों ओमफ्राय उन्दुनानै सिखारनानै फैदों नालाय खानाया नो इनो लेट खालामदों आंखो आं लेट खालामाखै लेट सिखारनानै खाफालखौ बारा देखा नालाय नो गुलि गावनानै आं दिनै बारा मोजां माबा खालामगासिनो हाबैदो माबा आयौ आं घरि इदि नायगासिनो नालाय टाइम नायगासिनो जोंना स्टार्ट जाबायथ' ना टाइमा जाबाय 1 o'clock पुष्पा एक्साइटेड स' नै गाइस आंनि फेभरेट एक्टरनि मुभि नायनो फैदों आरोना पुष्पा नोंथांमोनहा नामखौ बुङाबाबो सिनायखाबाय सोर साउथ इण्डियाननि आंनि फेभरेट हिर'आ ओमफ्राय मुभिया स्टार्ट जाबायानो स' नायनोसै ओमफ्राय स्नेकबो लादोंमोन नालाय जोङो बेखौनो इन्टारभेल जाबाय आरो ओमफ्राय मोनसेखौथ' जाखांबाय नालाय जोङो आरो मोनसेया बेयाव दंबावो आयौ जि गाबबाय जों मिथिबायना बेथ' जि गाबदों नानियाबो गाबदों आं गाबदों गाइस आं गाबदों थगायना माने लाब गैया आं गाबदों बिराद बरियाखा मुभिया बिराद मोजां आं जेराव थायो बेयावथ' आं जानायखौ मोजां मोनखायो पुरा ओमफ्राय टेस्टि मोनबो आरोना आं बेयावहाय बेलटला बे मेट्रिक्स सिनेमासावहाय फार्स्ट टाइम माने मुभि नायफेरदो आरो बेयावहाय मोजाङानो बाराद्राय गाज्रिद्राय नङा खिन्थु सिटि सेन्टारनिया एसे साबसिन आरोना गिदिरसिन बेबो गिदिरानो दिसुन हामाद्राय नङा ओमफ्राय ओरैबायदि बुकिं मोना सिटि सेन्टारनिखौ ओमफ्राय नै बेयावल' मोनबाय आङो बे खाथिसिन जानायखाय बेखौहाय लाबाय आरोना मोजां बहुद मोजां नोंथांमोनाबो नायबानो जाबाय पुष्पा मुभिखौ साउथ इण्डियान मुभि जे बहुद मोजां माने बिराद मोजां नांदो नायनानै बलिउडआव बान्थामोना आंथ' बुंबायसो ओमफ्राय दायो जों नायखांबाय थांनोसै आंनि खानायानो गिदिर 나요. 모바일라. 아무 들리잖아. 나는 주. 이분 들어서 그러나. 저리 tomtom 갖고 이래 봐. 컬퍼나 그가 그 나이 더 구하티요. tomtom. 미신하고 그거가 그냥 사실은 진짜가 보이지. 앙시 부분할래. 무장 수문은? 앙시 부분아 guys. mana nak rumah tak apa isi di negara berdua. Ranwa. Kau tuh पुष्पा मुभि मा होनदों मानसिनि गाननाय जोमनाय मानसिनि धन दौलतजों ब्रेन्ड जाया मानसिनि केरेक्टारजोंसो ब्रेन्ड जायो नामा फेन्थ'नाय मानसियालाय बुंदों नोङो ओइ उन्दुबावबायसो आङो लास्टआव इमान बुरिया दिनैनि सिदा गोलाव खामजालायना उन्दुजालायलायनाय दाख्लै नोंसोरखौ गारनानै नायनो आरो दाखालि माबाया इदि सिटखौ मोननांगौबाथ' बिराद आराम मोनो सुरिया मोनसेयाव
सिखौ नायदोंना नोंसोरो तामा मिनि दैयावबो ना सौनिया जादोंबो दायो जों थांगासिनो गाइस फरेभार 21 आवहाय टमटमजों पुरा बुक खालामना लाबाय जोङो ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन जोङो शपिं खालामाखै बेखायनो थांनोसै दिनैना आं शपिं खालामनो थाखाय थाङाखै दिनै ओरैनो जास्ट नायनो थाखाय थांदों मोजां मोनोबालाय लानोसै बिदि आरो दे होमबा दा लोगो मोनहैसिगोन हालाले जाथारबाय बायनिया एसे बायसै हालाले फाइनाली गाइस मोनफैबाय फरेभार 21 दिनै ओरैबायदि लेथ्रा फैदो जोङो अभार ब्रिज जानायखाय सिनायलायलायाखैमोन थ' गाइस आंनि पसन्दनि मोनसेबो गस्ला गैया लायासै बायनो होनना फैखायाखैमोन होमबाबो लाखायासै नों मोजां मोनदों मायबा आं जेबो फसायाखै मोनसेबो मोजां गैया माबा मोनसेबो मोजां गैया सोरबाफोर फसायनोबो जानो हागौ खिन्थु आं मोनसेबो फसायाखै ओइ बिहारिफोर गानग्रा बायदिसो ओंखारदो सोरबा ब्रेन्डेड बुस्थुआ बिदि ओंखारो आरो अबयसे बारा दामि ब्रेन्डबो नङाना एसे माबा थानांगौ ना गाइस जोङो दायो रुमावहा मोनफैनानै आरो आथिं आखाइ सुबाय मोखांखौ सुवाखै दाबो ओमफ्राय दायो जोङो रामेन नुडल्स जानो नागिरदों ओंखाम ओमफ्राय नै बेदर ओमफ्राय माबा होदों माइ फान्थाव आलु दरसे फानलु थाइसे आं जानो लुबैदों है आंबो ओंखाम जागोनलै बाङाय जानांगोन स' गाइस दायो जोङो पानिपुरि जानो थांगासिनो जोंनि खाथियावनो आरोना मोजां मोनदोंना मोना मिथिया बाट जानो थांगासिनो लिफ्टजों फैयासै आरोना बिराद लुदुदु जाबाय नालाय ओंखायनो एसे मा होनगोन स्लिम जानो थाखाय नङा देसुन एसे फिट थानो थाखाय ओरैबायसा क्लुब क्लुब गाबोलै बिनि सेन्देला फाय I am so obsessed बिराद थान्दा गाइस आयु बाहेराव बिराद थान्दा पियास मुगैनाङा दे जानायखौ माबा माबि नुनानै मुगैनो ओंखारोना ओइ पानिपुरि जानायाव मा बायना जाबाय थादों बनायनाय पकरिखौ साहाजों माबाजों मालपुवाजों जानानै दुब्ला उन्दुना थानोसै बिराद थान्दा गाइस थान्दा बिराद थान्दा मोनसे फिसा खामानिनि थाखाय न'आव थांनांगौ गोनां जाबाय आरो ओमफ्राय जोङो फैफिनगोन सानसेयावनो गाइस आं
बिराद केक जानो लुगैदों ओंखायनो केक जानो फैबाय रौता मोनफैबाय जों दायो केक जानो केक नैबेयावहा इदि लानाङा Mau goreng studio. लालांदे Ibu buat tuh jamnya. terus saya dulu ya Bapak bisa केक जानो लुगैना दोनसै टेस्टि जागोन मादिबा फ्लाप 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 Kemarin sepeda, itu dulu. नों जायाना नि चिकेन माबासो जानो माने मा गुरारा मान टाइपियो Isi tas aja. Buatan manis. Oh, ayah 20 taka. 20 taka muna. As 10 taka lang kayo sa siya 20 taka 30 taka lang do. Hangsih. 50 taka 30 taka. Munday. Mabaygan idi ladudu. Mabaygan. Bolbaygan. Ayu, mabay na lang kasanay ka. Wah. Kuro idealnya buru. Bola, buru. Bol sebain thangdोंमोन नांला. Ikan मोजां. Bure deh. Kiu. Kiu di sana deh. Sosma budeng bola iso malai. Ilai sosma ke kan? Sosma ke. Iku kan dah. Deh sosma ke kan? Ulta sampai. Ini se. Oh. Wah, roket nih sosma lebih baik. Roket nih semua tuh. Wah. Ay, aku kau nak ambil, aku lah. Ampun lah. Wah. Ay, aku kau nak ambil, aku lah. Ham kerasa kuma. Gino lo nami aku nak ham nasi. Nasuna. Kan, itu kan. Mana mai itu kan bah. Icing kau. Nah, ami kono nang icing kau. Dung kemale. Ile, mat ile. Guys, aku belum makan kau kedua ni le. Ayo. Ngkarane haram kata ya. Hai. Makan kau kedua nang iman kau suau. Hai anda pai. Pai sana pai. Ama. No mai de. Pai. Wah, pai. Salah birat dustu le pai. Hatu iri de. Ayo, nai, bukuban. Mani man dustu dong lah. Ayo. Man, gozo ni penene. Ektor bai sama nama nengkau kene. Hai. जों दा मोनफैबाय गुवाहाटियाव ओमफ्राय ओंखाम जालांखानोसै मानो खस्थ' बावनो बिसोरबो संनो होला ओंखाम जालांखानोसै ओंखाम नङा एक्चुअलि रुटि जालांगोन आरो मोनफैबाय दासो रुमावहा मोदायबाय सानदां गोसोम फैदो मेंसोबाय गाइस मोनफैनाय लोगो दासो नुबायना आंखो दै नुवाखैमोन ना खोमसिदो मेंबाय